खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि नैबे 2025 मायथाइयाव जानानै थांनाय जेनेरेल साइन्स आयदानि MCQ फोरनि राइट एन्सारफोरखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों होनो नागिरदों। आरो नैबे जा क्लास 9 नि पेपार जेनेरेल साइन्स बेयो जाहैबाय तामुलपुर आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे पेपार। आरो सोरबाफोर फरायसा बिथांमोना गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय नैबे भिडिअखौ नायदोंब्ला बा क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट बा उदालगुरि डिस्ट्रिक्ट बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा नैबे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोनाबो गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव जानानै थांनाय बे कुइसन पेपारफोरखौ जोंनिसिम दैथायहरनो हायो। आरो दैथायनायनि थाखाय बेवहाय भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनसे एड्रेस होनाय थागोन, बेवहाय थांनानै नोंथांमोना दैथायहरनो हागोन। दा गोबाव खालामालासे आङो भिडिअखौ आवगायनोसै। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दा MCQ 45 फैदों आरो दानि कुइसनफोरा माने सिगांनि बायदि फैलिया, फ्राय माने मेकिंआनो फैयो। बानायनाय कुइसन लेसनखौ जुदि मोजाङै फरायस्लाबाबा बा कुइसनखौ जुदि मोजाङै फरायनानै नायाब्ला एन्सारखौ होनायाव उसुबिदा मोनो। गोबां फरायसाफोरानो बिदि जादों जानांगौ। आरो साबैसे फरायसाया नैबे भिडिअखौ नायनायनि उनाव बेसेबां मोननो हागोन, MCQ नि 45 नि मादाव बेसेबां मोननो हाखो, बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हर। दा बेनि जा नाम्बार 1 कुइसन आं एसेबां माने एक्सप्लेन खालामबाय थाया, डाइरेक्ट एन्सारफोरखौ होनो थाखाय आवगायदों। दा बेवहाय जा 1 नाम्बारनि एन्सार, बे 1 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय नैबे अप्शन बिआ जागोन। मुवानि रोजोबथिनि दिन्थिनाय राशि, बे जाबाय अप्शन बि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 दं। गोलोम बोथोराव दैखौ हानि दैहुआव दोननाय जायोब्ला मा फारिखान्थिनि जोहै दैया गुसु जायो, बे जाहैबाय बेबो अप्शन बि, दै खफ' एंगारनाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 दङ। कुइसन नाम्बार 3 आ जाहैबाय नैबे अप्शन डि आ जागोन। गाहायनि बबे मोनसेनि मुवानि थाथाय नङा, मुवानि थाथाय नङिखौ सोंदों, बे जाबाय अप्शन डि। बेनिफ्राय नेक्स्ट गोरान बरफा मा, बे गोरान बरफा जाहैबाय नैबे अप्शन डि जागोन, गथा थासारियाव थानाय CO2। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5, बे कुइसन नाम्बार 5 आ नैबे अप्शन बि आ जागोन, रबार्ट हुक। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 6, कुइसन नाम्बार 6 नि जा राइट एन्सार बे जाहैबाय अप्शन बि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7, बे कुइसन नाम्बार 7 नि राइट अप्शना जाहैबाय अप्शन ए, पेरेनकाइमा। नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 नि जा राइट एन्सार बे जाहैबाय अप्शन सी, बेगें। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 9, बेखौ नोंथांमोना केलकुलेसन खालामनानै नाय। गोख्रैनायखौ सोंदों, बेवहाय गोख्रैनाया मा जागोन? दा बेनि जा 9 नाम्बार, बे 9 नाम्बारा जाहैबाय अप्शन नैबे डि आ जागोन। दा बेवहाय नैबे टाइम होनाय दङ, सम होनाय दङ। बेनिफ्राय नैयाव दङ 20 मिटार पार सेकेन्ड गोख्रैथिजों थाङोब्ला गोख्रैनाया जागोन, बेखौ सोंदों। दा नोंथांमोना बेखौ मोनसे फर्मुला दङ, ए दिहुननांगौ। ए इकुवेल टु मा दङ फर्मुलाया? नैयाव भि माइनास इउ डिभाइड बाय टाइम दङ। दा भिनि माना नैबे 20 आरो इउनि माना मा जागोन? 0 जागोन। जागायजेननाय बाथ्रा बुंदों ना, जागायजेननाय माने गारिनि गोख्रैथिया 0 जागोन, इउनि माना 0। बेनिफ्राय भिनि माना जाहैबाय नैबे 20 खौ फज' नोंथांमोना। बेनिफ्राय 20 बाय सिङाव समा बेसेबां जागोन? 10। बेखौ डिभाइड खालामबाथाय 2 मिटार पार सेकेन्ड स्कुवेर, अप्शन डि बे जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10। कुइसन नाम्बार 10 नि बेवहाय मोनसे सावगारि होनाय दङ। जा सावगारिया नोंथांमोना नुनो मोनदों, बे सावगारिया बेथिंजाय बे जाबाय टि सम आरो गोजौथिंजाय मा दङ? गोख्रैथि। दा बे सावगारिया नैबे अप्शन बि जों गोरोबगोन। महरसे खारथायाव जेब्ला थागोन अब्ला सावगारिया बेबायदि जायो, अप्शन बि आ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 11। कुइसन नाम्बार 11 नि बोलोनि एसआइ सानगुदिखौ सोंदों। बोलोनि एसआइ सानगुदि मोनसे फर्मुला मोन्दोंमोन आं, एफ इकुवेल टु एम आरो ए। दा बेयाव मोनसे फर्मुला दङ। दा बोलोनि सानगुदिया निउटनबो जायो। दा निउटन बेवहाय होनाय गैया। दा अब्ला जोङो मा खालामनांगोन? नैबे जा एम, बे एमनि एसआइ सानगुदिया, मोदोम बांनि एसआइ सानगुदिया मा जायो? केजि। आरो नैबे गोख्रैनाय एनि सानगुदिया मा जायो? बे जाहैबाय मिटार पार सेकेन्ड स्कुवेर। अब्ला नैबे अप्शन ए खौ नोंथांमोना होनो नांगोन। अप्शन ए आ जागोन कारेक्ट एन्सार। निउटन थाबा निउटनखौ होनाय। दा नोंथांमोना नै फर्मुलानिफ्राय बेखौ लिरनो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय
नेक्स्ट सोंथिया नैबे जाबाय दा नेक्स्ट कुइसना जाहैबाय नैबे कुइसन नम्बर 12 दा बेवहाय मा सोंदों नैयाव 1500 केजि मोदोमबांनि गारि गंसेनि खरथाया महरसेयै 36 किलोमीटर पर आवारनिफ्राय 72 किलोमीटरसिम बांबाय आवारसिम बांबाय मोदोमबां गोख्रैथिनि सोलायनाया जागोन मोदोमबां गोख्रैथि सोलायनायखौ सोंदों दा बेखायनो नोंथांमोना बेखौ माबायदि खालामनांगोन दा बेखौ नोंथांमोना मोनसे फर्मुला दङ मोदोमबां गोख्रैथि दिहुननाय दा बेखौ बाहायनो हायो p इक्वल टू नेव जाहैबाय p1 p2 माइनास p1 बेनिफ्राय नेव जाहैबाय m जोङो v लानो हागोन माइनास m u बेनिफ्राय बेवहाय m आथ' नैबे 15,000 आनो जागोन मोदोमबाङा बेयाव 15,000 खौ होदो बेनिफ्राय v आ जाहैबाय नैबे 72 इनटु मा जागोन 72 बेयाव माइनास सिनखौ होदो नैबे m आ 1500 आनो जागोन बेनिफ्राय इनटु बेवहाय माखौ होगोन नैबे u आ जाहैबाय नैबे 36 किलोमीटर पर आवर बेयाव 36 होदो बा गासैखौबो नोंथांमोना केलकुलेसन खालामनायनि उनाव रिजाल्टआ बेसेबां जाखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरहरदो अब्लानो एन्सारखौ मोनगोन 15,000 नट 1500 इनटु 72 माइनास 1500 इनटु 36 बेखौ केलकुलेसन खालामनानै जा रिजाल्ट मोनगोन बेनो जागोन बे कुइसन नम्बर 12 नि अपसन दा बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 13 दा बेवहाय 13 आव मा दङ नैबे g नि माना बे जाबाय अपसन d आ जागोन बेनिफ्राय नैबे जा कुइसन नम्बर 14 बे कुइसन नम्बर 14 आबो बेखौ मा खालामना दों 50 केजि नि लिरथाय दङ दा बेखौ एक्चुअली मोनसे फर्मुला दङ लिरथाय w इक्वल टू मा दङ mg बेवहाय w नैयाव मोदोमा जाबाय 50 into 9.8 50 into 9.8 नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन बेखौ 490 मोननो हागोन दा 490 मोनबाय बेनिफ्राय मोनसे फर्मुला दंमोन आरो बे फर्मुलाया जाहैबाय अखाफोराव बेनि लिरथाय दिहुननाय फर्मुला अखाफोराव बेनि लिरथाय दिहुननाय फर्मुलाया मा जासिगोन नोंथांमोना नैथिं अखाफोराव बे लिरथाय थागोन माबा मोनसे इक्वल टू 1/6 इनटू मा खालामनांसिगोन बुहुमाव बेनि मोदोम लिरथाय बेसेबां बेखौ खालामनांसिगोन आरो बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोननो हागोन नैबे 81.67 निउटन माने नैबे अपसन d आ जागोन राइट आन्सार दा नोंथांमोना बेखौ मोजाङै केलकुलेसन खालामनानै चेक खालामनानै अपसन d आ राइट आन्सार जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय नैबे जाहैबाय अपसन d बाय नेक्स्ट कुइसन नम्बर 15 कुइसन नम्बर 15 नि जा राइट आन्सार बे राइट आन्सारा जागोन अपसन c नैबे केन्सार जायो बेनिफ्राय 16 नम्बर कुइसन नम्बर 16 आ जागोन अपसन बेबो c प्रोटोजोआ बेनिफ्राय कुइसन नम्बर 17 बारमण्डल अक्सिजेनखौ मोननै महराव मोनो बे जाहैबाय अजन आरो अक्सिजेन बेनिफ्राय कुइसन नम्बर 18 आव गाहायनि बबे सोमखोर न' गेस नङा बे जाबाय एमोनिया बेनिफ्राय 19 नम्बरा दङ बेवहाय 50 डिग्री दुंथायाव दैनि दुंथाया मा जागोन दैनि दुंथाया बे जाहैबाय अपसन बी लाव थागोन दैया बेनिफ्राय 20 नम्बर कुइसना जाहैबाय गाहायनि बबे खफ' एंगारनायनि जाहोन नङा अपसन डी आ जागोन 20 नम्बरा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 21 आ जाहैबाय नैबे गिनाय बे जाबाय मुवा नङा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 22 नि जा राइट आन्सार बे जाहैगोन नैबे अपसन डी सुज्लाय नङि गलाय मुवाखौ सोंदों बेनिफ्राय नेक्स्ट 23 आ जाहैबाय अपसन बेबो डी आनो जागोन नेक्स्ट जाबाय नैबे 24 खौ नोंथांमोना मा खालामना हो बेखौ मोनसे फर्मुला दंमोन ना बे केलभिनाव थायोब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ जा नैबे 300 होनाय दङ बेयाव माइनास 273 गासैयावबो माइनास खालामना हो केलभिननिफ्राय डिग्री सेलसियासआव लांनोबा अब्लानो मोनगोन नोंथांमोना दा बेनि राइट आन्सारा जाहैगोन बेनि जा राइट आन्सार बे जाहैबाय नैबे अपसन डी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 25 नि जा राइट आन्सार बे जाहैबाय अपसन डी लाइसोसोम ओमफ्राय जिबख्रिनि गोहोनि बाख्रि बुंनाय जाहैबाय बे जाबाय अपसन डी माइटोकन्ड्रिया ओमफ्राय नैबे 27 जिबख्रिनि इन्जुरा माब्ला बुगागोन दा बेनि जा राइट आन्सार नैबे अपसन बी आ जागोन जुदि जिबख्रिनि सोरगिदिं बिजोङाव दैनि गुन्द्राफोरा जिबख्रियाव थानाय दैनि गुन्द्राफोरनिख्रुइ बांसिन जायो बे अपसन बी आ जागोन नेक्स्ट 28
28 आव दाजाबग्रा बिदाम नङा बे जाहैबाय नैबे ऑप्शन सी आ जागोन 28 आ बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 29 नालेंखरनि बिगुर दाग्रा बिदामा जादों दा 29 इज द राइट आंसर बे जाहैबाय नैबे ऑप्शन डी स्क्लेरेन काइमा होनना बुंगोन बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 30 ना जाहैबाय माबे मोनसे जाइलेमनि बिदाम दाया 30 आ मा जागोन बे जाहैबाय ऑप्शन डी लोगो जिबख्रि ओमफ्राय नैबे क्वेश्चन नंबर 31 आव बेवहाय जायखारनायनि सायाव माबे सैथो बेखौ सोंदों गाहायनि माबे बुंथाया जायखारनायनि सायाव सैथो जायखारनायनि माना लाथिख' जानो हाया बे बाथ्राया माने नंखाय बेनिफ्राय नैबे बेनि माना बेसादा बारलांनाय जानथायनिख्रुइ देरसिन मालाबाबो देरसिन जानो हाया बारलांनाय जानथायनिख्रुइ जायखारनाया दुइसिनसो जायो आरो लाथिख'बो जानो हायो बेखायनो बेनि जा राइट सैथो बाथ्राया जाहैबाय नैबे ऑप्शन डी आ जागोन 1 आरो 2 आ गेबें नङा बेखौ लिरनांगोन नोंथांमोना ऑप्शन डी ओमफ्राय नैबे 32 जाहैबाय बे 32 नाम्बारा जाहैबाय ऑप्शन डी गोख्रैनाय बेनिफ्राय 33 जाहैबाय नैबे ऑप्शन ए जागोन बेनिफ्राय 34 जा बारलांनाय जानथायखौ जुखिनो बाहायनाय आगजुनि मुङा बे जाहैबाय अडोमीटार ऑप्शन सी बेनिफ्राय मोदोमबां गोख्रैथिनि एसआई सानगुदि मोदोमबां गोख्रैथिया जाहैबाय फर्मुला दङ ना p = mv नैबे m नि मोदोमबांनि सानगुदिया मा जायो केजि बेनिफ्राय नैबे v नि जा एसआई सानगुदि खरथि बा गोख्रैथिनि बे जाहैबाय मिटार पार सेकेन्ड -1 सायाव अब्ला ऑप्शन ए आ जागोन ओमफ्राय नैबे 36 आबो बेखौ मेथ्स खालामनांगौ एसे दा बेनि जा राइट आन्सार दा नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामनायनि उनाव केलकुलेसनखौ नोंथांमोना चेक खालामनानै 36 निया ऑप्शन बी जायो बेवहाय मा मोनसे फर्मुलाखौ नोंथांमोना खालामगोन बेवहाय दा मा सोंदों कुइसना गोख्रैनायखौ सोंदों दा नोंथांमोना मोनसे फर्मुला मोनदों f = नैबे जाहैबाय m a दा a खौ बिथिं लाखिदो f आ सायाव बेनिफ्राय सिङाव m फैबाय f खौ नोंथांमोना बेखौ 5 नि टुनखौ होदो सायाव सिङाव माखौ नैबे 20 होमबा बेखौ डिवाइड खालामबा नोंथांमोना 0.25 खौ मोनगोन नोंथांमोना होमबा ऑप्शना माबे जागोन ऑप्शन बी जागोन केलकुलेसनखौ नोंथांमोना खालामना नाय बेनिफ्राय 36 आ जाहैबाय ऑप्शन बी बेनिफ्राय नेक्स्ट 37 दङ 37 खौबो नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामबाथाय मोननो हागोन नैबे ऑप्शन बी बेयाव 60 सायाव थागोन 60/3 अब्ला 20 km/h खौ जोङो मोननो हायो होमबा बे जाहैबाय ऑप्शन बी जागोन 37 ऑप्शन बी बेनिफ्राय नेक्स्ट नैबे कैपिटल जी नि माना जाहैबाय ऑप्शन डी बेनिफ्राय नेक्स्ट 39 नाम्बारा जाहैबाय बे जागोन 39 जाहैबाय ऑप्शन ए बेनिफ्राय 40 नाम्बाराव दङ नैबे जी नि माना बिसुबनिख्रुइ मिरुआव जायो दा नैबे ऑप्शन ए जागोन खम जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 41 इज द राइट आंसर बे जाहैबाय ऑप्शन बी गोबालायनायजों बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चनाव दङ 42 नि जा राइट आंसर बेवहाय हाग्रा फोजोबस्रांनायजों आबहावाया थोंजोङै मा गोहोम खोख्लैजायो बेनि जा राइट आंसर बे जाबाय ऑप्शन डी हानि जामख'नायाव बे गोहोम खोख्लैयो बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 43 नि जा राइट आंसर बे जाहैबाय ऑप्शन सी बान्दो बानायनाय बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 44 बे 44 जागोन गाद'नो रोङि बेराम बे 44 जाहैबाय ऑप्शन सी बेनिफ्राय नेक्स्ट लास्ट क्वेश्चन दङ एमसीक्यू नि बेयाव जाहैगोन बेबो ऑप्शन सी आनो जागोन बा बेखिनिया नोंथांमोननि साइन्स आनजादाव फैनाय एमसीक्यू नि राइट आन्सारफोर बेनि अनगायैबो बे उनथिंजाय सेक्शन 2 आव दङ बेवहाय 46 47 बेवहाय एन्सारफोरखौ लिरनांगौ नोंथांमोना बेखौ सेक्शन 2 खौ हादोंना हायाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्शनाव कमेन्ट खालामहर दा कुइसनफोरा माने मेकिं फैदों बानायनाय फैदों आरो खायफाखौ माने बिजाबनिफ्रायबो होनाय जादों किन्तु मेक्सिमाम कुइसनानो बानायनाय नोंथांमोना लेसनखौ जुदि मोजाङै स्टाडि खालामाखैब्ला बेनि एन्सारखौ होनो गोब्राब मोनगोन दा 45 नि मादाव एमसीक्यू नि 45 नि मादाव बेसेबां मोननो हाखो नोंथांमोना कमेन्ट सेक्शनाव कमेन्ट खालामहर आरो भिडिअखौ अननानै
गावबा गावनि थाखो 9 फरायनाय लोगोफोरनो शेयार खालामनो हायो। उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं।